जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे डिक्लेरेशन फर्मनि बागै जोङो सावरायगोन। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ रां सोनाया बावलिया फेब्रुवारि 2 मान्थल'सै। फेब्रुवारियाव नोंथांमोननो जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोननो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै बिजनेस मावनो थाखाय नोंथांमोननो बेयाव 10,000 रां सोनायनि बाथ्रा बुंदोंमोन CMआ। दा बेनि थाखायनो नोंथाङा जानो हागौ बे फर्मखौ मोनबाय। नोंथाङा मोनसे डिक्लेरेशन फर्म, बे डिक्लेरेशन फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै नोंथाङा गभर्नमेन्टनो प्रुफ होनांगोन। बे डिक्लेरेशन फर्मा मा, नोंथाङा बेखौ बोरै फिलआप बानायनो आरो फिलआप बानायाबा मा जागोन, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। आरो मोस्ट इम्परटेन्ट मोनसे आपडेटआनो जाहैबाय आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक। नोंथाङा थाबैनो बानाय, जाय बिथांमोना बानायाखै नोंथांमोना थाबैनो बानायबानो जाबाय। रां सोयोब्ला नोंथांनियाव राङा फैनाय नङा जुदि नोंथाङा आदारजों बेंकजों लिंक बानायाखै। नोंथांमोना जुदि नैबे चेनेलाव गोदान भिउवारबा थाबैनो नोंथांमोना नैबे आदारजों बेंकजों लिंक बानायबानो जाबाय। आङो बेनि आपडेटखौ नैबे चेनेलनि जोहै गोबां बार नोंथांमोननो खोथाबोबाय दं। जाय बिथांमोना गोदान भिउवार, नोंथांमोना थाबैनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबानो जाबाय। बेखौ DBT सिस्टेम बुङो। बे DBT सिस्टेमानो जाहैबाय गभर्नमेन्टनि फान्डा डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार जायो नैबे DBT सिस्टेमनि जोहै। बेखौ डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होननानै बुंनाय जायो। जाय बिथांमोना गभर्नमेन्ट स्किमाव एप्लाइ बानायदों, नोंथांमोना थाबैनो जुदि आदारजों बेंकजों लिंक गैया नोंथाङा बानायबानो जाबाय, नङाबा नोंथाङा रां सोबाथाय रांखौ मोननाय नङा। दानिया जोङो नायगोन डिक्लेरेशन फर्मनि बागै। बे डिक्लेरेशन फर्मखौ जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव, नोंथांमोना बे फर्मखौ नोंथांमोना फिलआप बानायनानै नोंथाङा लाथारनांगोन। बेयो मोस्ट इम्परटेन्ट, मानो होनोब्ला रां सोनायनि सिगांनो नोंथांमोननि बे डिक्लेरेशन फर्मखौ चेक बानायनो हागौ। मानो होनोब्ला दा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि PO बिथांमोना नोंथांमोननो बे डिक्लेरेशन फर्मखौ प्रभाइड खालामनानै होगोन। जोङो बे फर्मखौ नायनि। नोंथांमोना गांसे नैबे आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड्स मिशन मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान MMUA बेनिफ्राय नोंथांमोननो नैबे डिक्लेरेशन फर्मखौ नोंथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपनि PO बिथांमोना नोंथांमोननो होगोन। दाब जायगायाव मोनबाय जानो हागौ, बा नोंथांमोना थाबैनो मोनगोन। नोंथाङा मोनथ'वाखैब्लाबो नोंथाङा बे फर्मखौ मोनगोन। नैबे फर्मनि बागै आं नोंथांमोननो एसे खोथाना होनि। सिगाङावनो नोंथांमोना नैबे स्किम ओंखारनायनि सिगांनो मोनसे नोंथांमोना इलिजिबिलिटि क्राइटेरिया मोनसे गाइडलाइन नुदोंमोन। बे गाइडलाइन मथे बेयाव नोंथांनि हाबा जानाय गार्ल्स हिन्जावफोरा नोंथाङा गावनि गथ'नि बेयाव हंखियाखौ, नोंथांनाव खैजोन गथ' दं बेनि हंखियाखौ नोंथांमोना खोथानो नांगौमोन। नाथाय नैबेयाव मोनसे आरोबाव फाइनाल मा, बेयो मोनसे आरो डिक्लेरेशन फर्म होनानै बेयाव नोंथांमोननि गथ'नि हंखियाखौ नैबेयाव सोंबावनाय जादों। नोंथांनाव खैजोन गथ' दं, स्कुलाव थांनाय गथ' दंना गैया, हिन्जावसा गार्ल्स दंना गैया, स्कुलाव एडमिसन होदोंना होआखै, बेफोरबायदि बेयाव सोंनाय जादों। आरो नोंथाङा बेयाव डिक्लेरेशन फर्माव फिलआप बानायनानै नैबेयाव जुदि नोंथाङा गासैखौबो डाटाखौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव जुदि बे फर्मखौ होयो आरो बेयाव नोंथांनि गासैबो डाटा होनाया जुदि नंखाय ओंखारोब्लाथाय नैबेयाव नोंथांनो होनाय बे 10,000 रांखौ गभर्नमेन्टआ रिटार्न खालामफिननायनि नैबे डिक्लेरेशन फर्मनि जोहै बुंनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना नैबेयाव नोंथांनि एकुरेट डेटाखौ होबानो जाबाय। जोङो बे फर्मखौ बोरै फिलआप बानायो जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। गिबियावनो नैबेयाव नोंथांनि SHG नेम, बेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा होबानो जाबाय नैबेयाव SHG नेमाव। आरो नैबे मेम्बार ID, नैबे MMUA नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। बेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार IDखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। आरो नैबेयाव रोखायै लिरनानै होदों I hereby declare that I have none of children। नोंथांनियाव खैजोन गथ' दं नोंथाङा नैबेयाव नाम्बारखौ होबानो जाबाय। out of which none is girl child। नोंथाङाव खैजोन हिन्जावसा गथ' दं नोंथाङा नैबेयाव लिरबानो जाबाय खैजोन दं। of 3/14 years
of a school going as and see they have been admitted not admitted in school आं दहायनो बुंखादों नोंथांमोना बेयाव बेबायदि नोंथांनि गथ'नि संख्याखौ बहायबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव डेट नोंथाङा बेखौ माब्ला बे फर्मखौ माब्ला फिलआप बानायनो बेयाव डेटखौ होबानो जाबाय नोंथांनि प्लेसखौ होबानो जाबाय आरो सिगनेचारखौ नोंथाङा नैबेयाव मोननै होनांगोन सिगनेचार अफ दा SHG मेम्बार नैबे सायाव मोनसे होबानो जाबाय आरो नैबे नेमाव नोंथांनि नामखौ लिरबानो जाबाय बेबायदि नोंथाङा सिम्पल नैबे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय जुदि बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै दोनो अब्ला नोंथांमोननो नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय जेब्ला नैबे नोंथांनियाव सार्भे खालामफैनोबो हागौ नैबेयाव दा जेबो बुंनो हाया दा बे फर्मखौ रानग्रोनाय जादों नोंथांमोना बे सार्भे खालामफैबाथाय नैबे फर्मखौ नोंथांमोना देखायबानो जाबाय बा नोंथांमोननि बे फर्मखौ जमाबो लानो हागौ बेफोरबायदि नोंथाङा फिलआप बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता स्किम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि स्किम रोखायै नोंथाङा मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो माबाफोर डाउटबा नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोथाहरबानो जाबाय